दिनै मंगलाजरा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पर्बतजरा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो मंगलाजरा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि खौसेयै जि मोनसे बोसोरसालिया जथुम्मा बिथांमोनहा खुंदों बेयाव बाहागो लाफैनानै आं गाहाय आलासि महरै गेवलां मेलाव बाहागो लाना गोजोननाय मोनदों आरो बेयाव रायजो राजाफोरखौ जों बेखायनो खावलायगोन बे मेलनि गेजेरजों बा एसेबाबो जोंनि गेजेराव सोलायनाया फैयो समाजाव सोलोंथाइनि फारसे समाजारि बिथिं हारिमुवारि बिथिं आरो जोंनि राव थुनलाइ फोथांना लाखिनायाव बयबो बेयाव हेफाजाब होयो आरो जों दुलाराय बर' फरायसाफोरनो बेखायनो रायजो राजाखौ बेखायनो खावलायदों दि जोंनि दखरा आफादफोरनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव दिनै जेरैबायदि हेफाजाब होदों बिदि बिथांमोना उननि समफ्रावबो हेफाजाब होगोन आरो जोंनि जिल्लानि दखरानि दैदेनगिरिफ्राबो माने समाजनि थाखाय मावनो थाखाय गोसोआ मोनसे गुदुं मोनसे थासारि बे जाफैगोन। आजिखालि बेथ' गोबां मोनसे ट्रेन्ड जानानै फैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि थाखाय सिगांनिफ्रायनो जोङो खोथा होबाय थादों आरो बियो नोंगौ समाजाव बे नोरजिया खालामो समाजखौ नोंगौ बेयाव सेंग्रा सिख्लाफोर बा लाइमोनफोर जोंनि मानसिफ्रा रंजानो बिराद मोजां मोनो नाथाय बिनि खहाखौ दायो बुजिया बेयो लासै लासैसो जोंनाव बे गोहोमा खोख्लैयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बड'फा गोजोरथियारि मावसोलायनाय मावथांखि लानानै जों गामि गामि बिदि सांग्रांथि मेलखौ जों गोबां लाबोदों नाथाय गोबां समावनो दुखुनांथाव बाथ्रा जोंनि मालाबा अफिसखौ गाग्लोबनाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ सिगिनाय बिदि थादों नाथाय जों बेयो जोंनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय नङा बे नंगौ जोंनि बिदि बुंनाया सोरनिबा मानसिनि थाखा फैसा खामायनायखौ बियो हेंथा होनाय जायो नंगौ बियो सोरनिबा माने कमिटिनि फैसा खामायनायखौ हेंथा होनाय जायो आरो बेजों माने हारिया बेसेबां मुलाम्फा जागोन बेखौ समा खोन्थासिगोन जों बुंबाबो हयथ' मानसिफ्रा दायनाङो जिहेतु बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायगोन मालाय मेला होगोन खिन्थु गार्जेनफोरा जाहाथे गावबा गाव गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लायो आरो बिमा बिफाफ्रा गथ'खौ फरायनायाव जाहाथे बेस्थ' खालामो आरो लाइमोनफोरखौबो जों खावलायगोन फरायनायखौबो नैबे बैसो समाव जाहाथे गिदिंनाय माबानायफोरखौ खम खालामनानै जों गावबा गाव फरायनाय टाइमखौ फरायनानै लायो जाहाथे इयुनाव जों मोजां सासे राफोद सुबुं जानो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो जों बुंदों सोरबा हारिया एसटि मोननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जों थाखानाय एसटिया जोंहा खहा जानो मोना जों बेखायनो बुंदों आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखायनो बुंनांगौ जोंनि जाहाथे बै मोनद' हारिया एसटि मोनोबाबो जों थाखानाया जेबो खहा जानो हाया बेखायनो जों खावलायबाय थादों मानोना सेन्ट्रेलाव बिदि एसटि प्लेन एसटि भेलि होननाय जेबो थाया एसटियानो थायो आरो खहाया निस्सय जागोन बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सोमावसारनायबो हाबाफारि जों लाबाय खौसे आरो रायजो राजाफोरखौबो जों सांग्रां थानो थाखाय खावलायदों नङाबा जों भबिष्यतआव जोंनि फरायसाफ्रा इउनिभारसिटि कलेज बा मेडिकेल इन्जिनियारिं लोगोसे माखासे साख्रिफोर मोननायाव गोबां माने जानगाराव थानो गोनां जागोन बियो रोखा बयबो लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायगोन गोसो होनानै जाहाथे बयबो फरायो क्लासखौ जाहाथे क्लास 6, 7 बा 9, 10 जोंल' नङा मोनफ्रोमबो क्लासखौनो गोसो होनानै जाहाथे फरायो बयबो आरो नैबे समाव फरायनांगौ समाव 20-25 बोसोर बैसोसिमखौ गोब्राबै खस्थ' खालामनानै जाहाथे फरायो बेरायनाय जानला मोनला थांनाय बेखौ जाहाथे बयबो एसे सांग्रां जायो बिमा बिफाजों मोजां सोमोन्दो लानाय गेदेरजों सोमोन्दो लाखिनाय बेखौ जाहाथे थायो फरायसालियाव सानफ्रोमबो थाङो आरो बेजों लोगोसे फरायनायखौ माने सानसेबो एबसेन्ट खालामा जासे कन्टिनिउ जाहाथे एसेबाबो फरायनाय हुदाखौ जाहाथे लांबाय थायो।